अब्ला बेवहाय जोंनो मोनसे बिसय फोरोंदों जोङो इसोरनिफ्राय माबा मोनसे मोननो हास्थायनानै आर'ज खालामोब्ला जों लाजिनो रोङै जानानै लाजिनायखौ गारनानै जों आर'ज खालामग्रा जानांगौ ख्रिस्टियानफ्रा। नाथाय दिनै आं मण्डलिफ्राव गिदिंनानै नुदों दे समुजुआव प्रार्थना खालामनि होनना बुङोब्ला लाजिनानै थायो। दे गावनि पापफोरखौ सिमान लानि होनना बुङोब्ला लाजिनानै सिरि थायो। बियो ना बिया पात्ता गैया ना बियो ना बिया पात्ता गैया लाजिनानैनो। खिन्थु बाइबेला बुंदों नों जुदि लाजिनानै जुदि आर'जसाखोन खालामाब्ला आर'जसान खालामनो रोङाब्ला दिनैसिमबो नोङो आदा खावरा मोननाय रुथि बादिसो फुरा जायाखै फुरा जायाखै। मानोना बाइबेला जोंखौ लाजिनो रोङै जानानै जोंनि नांगौखौ आर'ज खालामनो फोरोंदों जिसु ख्रिस्टआ। आरो जोंनि मेन आयदायाबो बेनो बे जेरुसालेम न'आ आर'ज खालामग्रा न' जानांगौ। नाथाय नोंसोर मानो धाखुफोरनि धन्दल खालामखो मानो फानलाय बायलाय खालामखो? बे जेरुसालेम बादिनो जोंनि दिनै बे गोदान जिसुनि थैजों बायजानानै इसोरखौ खुलुमग्रा लुखांजानाय बे गोदान जेरुसालेमखौ माखासे मानसिफ्रा आर'ज खालामग्रा न' खालामालाबानो मा गाज्रिनि थाखाय फानलाय बायलाय खालामगासिनो दं। सोरखौबा रायखोमानाय सोरनिबा नङि बाथ्राखौ खोनासंनानै नों बेखौ खोथा बायलाबायनाय नोंनि थाखाय बेयो फाननाय आरो बायनाय बादिनो। नंथारि बाथ्राफोरखौ लानानै खोथा बायनाय नंथारि बाथ्राखौ खोनासंनानै गोसोआव लाना गुबुननो फोसावनाय बे बायनाय आरो फाननायजों समान बियो। आरो बेबायदिनो सोरबाबा सोलायनायनि मन्दिरसो बानायदों। सोरबाबा बेबायदि बेबिचारि खालामग्रा मन्दिरसो बानायदों। सोरबाबा सिखाव खावग्रा मन्दिरसो खालामदों। सोरबाबा बुज्लायग्रा मन्दिर ना बेबायदि पाप मावनानै थादोंब्ला नों पाप मावग्रा मन्दिरसो नों बानायदों। बेनिखायनो जोङो सोलायनो नांगौ। मानोना इसोरा सोलायनो सम होगासिनो दं जोंनो। सोलायनो सम होदों। संहरजानायनि 17 अध्यायनि 30 पदआव बुंदों इसोरा मिथियै बोथोरखौ नायथ'बोबायब्लाबो दा हले इसोरा नोंसोरखौ आरो गथै मुलुगनि मानसिफोरखौ गोसो सोलायनो सम होबाय होनना बुंदों। ओमफ्राय गोसो सोलायाब्ला बियो गोसो सोलायै पापी मानसिफोरनि थाखाय इसोरा बिसारनि दिन मोनसे फसंना दोनखाबाय होननानै बुंदों। जायखौ बियो फोथांफिनबाय आरो धोरोमिया फोथायजाथाव बे व्यक्तिनि गेजेरजों बियो बिसार खालामगोन होननानै बुंदों। आरो रमनि 2 अध्याय 4 पदनिफ्रायबो जेब्ला जों फरायो नोंसोरो मिथिथारनो नांगौमोन इसोरा नोंसोरखौ मन फाफिनजानो लुबैनानै गावनि बिसा जिसु ख्रिस्टखौ थंहरबाय। नोंसोरनि थाखाय बे क्रुसाव आलायजानानै सिथारजाबाय आरो थांखांफिनबाय। नोंसोर बेखौ मिथिनो नांगौमोन बेबायदि गावनि फिसाखौ हरना बेनि बोलि होजाहोनाया जोंखौ गोसो सोलायहोनो थाखायमोन। बेखौ नोंसोर मिथिनो नांथारगौमोन होनना बुंदों। नाथाय नोंसोरो गोसोआ गोरा गोसो गाबनो हास्थायथारा आरो गोसो सोलायनो गोसो गैया। जायफ्रा बेबायदि गोसो गाबनानै गोसो सोलायनो हास्थायै मानसिफोर बिसोरो इसोरनि राग जोंनानै बिसार खालामनाय साजाय होनाय दिनखौ फेदेरनानैसो लादों होननानै बुंदों। जायफ्रा पाप मावै दा गोसो सोलायनो इस्सा गैया आर'ज खालामनो लाजिदों आर'ज बिनो लाजिदों गोसो सोलायनो गोसो गैया गाबनो गोसो गैया लाजिदों। नोङो इसोरनि राग जोंनाय दिनखौसो फेदेरनानै लादों। नोङो इसोरजों बिसार खालामजानानै साजाय होजानाय दिनखौसो नों बांहोनानै लादों। बाहाय रम बिजाबनि 2 अध्याय 4 बुंनाय दं। आरो गाहायाव बियो साफ्रोमबो जेरै मावदों बेबायदिनो बियो बिसार खालामगोन होनना बुंदों। सिगां जुदायारिफोरखौ बियो बिसार खालामगोन होनना बुंदों। बेनि उनाव बर' जाथिफोरखौ बियो बिसार खालामगोन होननानै बुंदों। आरो बिसार खालामजानाय साजाय होजानायफ्रा जोबोद दुखुनि दिननि थाखाय जागोन होननानै बुंदों। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्टियान लोगोफोर जोङो
गोसो सोलायनो नांगौ आरज लाजियाजासे आरज खालामै पापफोरखौ सिमान लायै जों आरज जों खालामनो नांगौ आरज खालामग्रा न' जानांगौ होनना बुंदों नाथाय दिनै जोंनि मण्डलीनि मानसिफ्रा आरज खालामनोनो दिनै बालांबाय जेब्ला जों जागरणाव लोगो मोनजेनदों ओरैबादि आरज गाबै साफ्रोमबो आरज खालामनायमोन आत्माथार मेनब्रायै गाबै आरज खालामनायमोन सोमोनांथाव खामानिफोर जानायमोन आरो बे समाव गोसो सोलायनायफ्रा दासिमबो गसंथानानै दं जाय मानसिफ्रा बेनि गाबै पापफोरखौ सिमान लायाखै नियम बादिल' ओरैनो थोनजानाय बादि पाप सिमान लादों हाबा लानो थाखाय गोसोआनो सोलायाखै हाबा लानो बेप्तिस्मा लादों गोसोआनो सोलायाखै गाबनानैनो खेमा बिनो हायाखै आरजआनो खालामनो रोङा मालायनाव सोनारनानै ओरैनो खेमाबान लादों मालायनाव सोनारनानै बेप्तिस्माबान होजादों प्रार्थनाबान खालामजादों आरोबाव एखे पाप मावनो गोग्लैफिनदों गसंनो हायाखै मानोना पापनिफ्राय खेमा मोनो बे आरजआनो खालामनो रोङाखै बियो गाबरोङाखै बे मेगन मोदैयानो रोङाखै माब्रै खेमा होजानाय माब्रै इसोरनिफ्राय बोलो मोननाय आरजआनो गैया खिन्थु बाइबेला जोंखौ बुंदों गथ' थैजानाय बादि आरज खालामनो थिनदों बासायजानायखौ मोननो थाखाय जिहुदिफ्रा जेब्ला इजराइलफोरजों बेंखन जाबाय अब्ला जों नुनो मोनदों फोथाराव दावखा लांना बुंदों लामायावबो दाथाबाय होननानै बुंदों गेलुबानो बिसारुफ्रा थुंग्रि देना जमा दं होनना बुंदों बेनिखायनो नोंसोर गाव गावनि न'आव थानानैहाय गावनि मन्दिरफ्राव थानानैहाय नोंसोरो जानजियाव थैला खास'दो लुथुर पुथुर नोंसोर जादो सासेल' गथ' थैनायाव जेरै जोबोद दाहा जायो बेबायदि नोंसोर जोबोद गाग्लुंनायजों दाहा खालामदो बर'आवहाय सासेल' हौवासा गथ'नि जुनि जेरै दाहा खालामो बिदि होनदों असमियाव जेब्ला नों फरायगोन सासेल' हौवासा गथ' दंमोन खिन्थु बे थैबाय सासेल' हौवासा गथ' गोनां मानसिया जेब्ला थैजायो अब्ला बेसेबां गाबो गोसो सोलायनो थाखाय पाप खेमा मोननो थाखाय इसोरनि रैखाथिखौ मोननो थाखाय बेबायदि गाबनो थिनदों बाइबेला आरो जयेलनि बिजाबाव ओरैबादि गाबनो थिनदों उदै बासिनानै गाबनो थिनदों इसोरनि अननायखौ मोनफिननो थाखायहाय निदाननिफ्राय गनायखौ मोननो थाखायहाय बन्दोबस्त खालामबाय सासे जोहोलावा सासे सिख्लाखौ गाबोन हाबा जानायसै दिनैनो हरखाब थैनानै थांबाय बे सिख्लाया बेसेबां दाहा जागोन बेलाय बे सिख्लाया गाबगोन बिनि जाथि भागिफ्रा गाबगोन आरो बेखौ सान्त्वना होनो गोब्राब जागोन बेबायदि नोंसोर जोबोद दाहाजों गाबग्लुंदो होननानै बुंदों इसोरनि राग जोंनाय दिननिफ्राय गनो थाखायहाय नाथाय जोंनि मानसिफ्रा दिनै गाबै आरज खालामनायखौ मिनिदों ना गोसोथि फेनदों मानो गाबनांगौ होननानै खिन्थु बाइबेला थोनदों अनजायग्राखौ सासे हिनजावसा सिमननि न'आव जेब्ला जिसुआ आलासि जादों बेबिसारि हिनजाव जिसुनि आथिं गुदियाव फैनानैहाय गाबै गाबनानै गावनि पापफोरखौ जिसुनियाव खेमा मोननो बे आरज खालामदों गावनि मेगन मोदैजों जिसुनि आथिंखौ फिसिदों आरो गावनि खानायजों जिसुनि आथिं गावनि मेगन मोदैजों सिनाय आथिंखौ हुगारदों आरो गावनि मोदोमफ्रु थाव मोदोमनायखौ लुनानै फुनदों सिमना बुंदों बे गुरुलायनो सासे नाबिलायनो मिथियाखसै गावखौ दैनाय मानसिया जे बेबिसारि पापी मानो बेजों आथिं दैजाखो तখন जिसुआ मिथिना बुङो सिमन आं नोंनियाव माखासे बाथ्रा सोंनो लुबैयो सों प्रभु मा सासे मानसिया 100 आदुलि लादोंमोन सासेया 50 आदुलिबान लादों बिसोरो सानैबो सासे माहाजोनजों नागारजादों होफिननो हायैखाय अब्ला बबेया बांसिन बेखौ अनखो बियो बुंदों सिमना जाया बांसिन धार नागारजाबाय बियो बांसिन बेखौ अनबाय
नंगौखौनो बुंदों होनना बुंदों बियो बांसिन अनबाय बांसिन गाबबाय बे बांसिन पाप माफि नागारजाबाय होननानै बुंदों नोंबो बेखौनो खालाम सिमन अब्ला जों बेहाय नुनो मोनदों जिसु ख्रिस्टआ पापनिफ्राय खेमा मोननो थाखाय गाबै गाबै मेगन मोदै फसंनानै आरज खालामजानायखौ जों